गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। चिरां पुलिसनि बानजायनायाव मैया 29 मे खालि रुनिखाथायाव उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवा आरो ड्राग्स बाहायनाय, मानसि लांखारनाय बायदि समाजनि बेरेखा एबा आयेन बेरेखा खामानिफोरखौ गैयै खालामनो थाखाय बेफोरनि हेंथायै सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आसामनि एन्टि कारापसन हानजानि गोख्रों नायबिजिरनायाव फिन सासे सरकारि अफिसार घुस लानायनि दायाव हमजादों। बाक्सा जिल्ला सिमलानि सार्कोल इन्सपेक्टर गणेश बर्मनआ गावनि अफिसाव 40,000 रां घुस लानायनि दायाव हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि सोमोन्दोआव थानाय क्रिमिनेल केस गोनां सासे सुबुंखौ रेहाय होनायनि मुङाव गासै 40,000 रां घुस लानायनि दायाव हमजादों। सार्कोल इन्सपेक्टर गणेश बर्मनआ थांनाय मैया 29 मे खालि गसाइगाव महकुमानि सोनाब बंग सिमा सिमुलटाफु बिजिआरनि गेजेर फरायसालि गेवलां गेलेग्रा फोथाराव गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय सिमुलटाफु बिजिआर गामिनि गासै 75 नखरफोरनो बिटिआर सरकारा हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। बे हाबाफारियाव नुजाथिहैनानै इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों दि बिपिएफ सरकारा गोदोनि समाव बर' हारिनो हा होआखैमोन आरो गुबुन हारिनोबो हाखौ होआखैमोन। जाय हान्जाया थांनाय 17 बोसोर थगायबोदों आरो उनावबो बिथांमोना थगाया होननानै रायजोफ्रा दासान आरो हाग्रामा महिलारी बिथाङा प्रमद बर' बिथांनि सरकारा बर'फोरखौ खृष्टान धोरोमाव सोगासिनो दङ होननानै कमप्लेन हरखांनायनि उनाव दिनै बिथांमोना गिर्जा गिर्जा थांनानै भट बिनो थांनाया लासिंसिं बाथ्रा होननानै इएम रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों। चिरां जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। चिरां जिल्ला रुनिखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय आस्राबारि दनटक रडआव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। मैया 29 मे खालि AS28C 7799 नम्बरनि बलेर' पिकआप आरो मटर साइकेलनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावनाय जाथाय। बे सौग्रावनाय जाथायाव बाइक सालायग्राखौ गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मैया 29 मे खालाराव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा एनजेपि आरो गुवाहाटीसिम थांलाय फैलायनि थाखाय वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ अनलाइननि गेजेरजों बेखेवनानै होबाय। बे वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ क'क्राझाराव एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि दैदेननायाव गोबां सुबुंफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों गोबां गाजा गोमजा हारिमु दिन्थिफुंना क'क्राझाराव बरायदों। वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ मख'जाथावदि वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनआ 3 घन्टानि गेजेरावनो गुवाहाटीनिफ्राय एनजेपिसिम सौहैगोन। गोबां गोख्रैथिजों खारनाय बे वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेननि गेजेरजों रायजो राजाफोरा खम समनि गेजेरावनो थांलाय फैलाय खालामनो हासिगोन। वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनआ फैगौ 1 जुन खालारनिफ्राय सप्तानि मंगलबार बारायनि अनगायै गुबुन गासैबो सानावनो खारगोन। बे ट्रेनआ सोनाब फारसेनिफ्राय फैयोब्ला क'क्राझार स्टेशनाव फुंबिलि 8:40 रिंगायाव आरो सानजा फारसेनिफ्राय फैयोब्ला मोनाबिलि 6:57 रिंगायाव सौफैगोन। मख'जाथावदि बे वन्दे भारत एक्सप्रेस रेलगारिया आसामनि क'क्राझार निउ बङाइगाव आरो गुवाहाटी बे मोनथाम स्टेशनावल' लाखिगोन। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। गुवाहाटीआव जाब्रबथायजों खेबसेनो सा 7 फरायसानि जिउ खहा आरो माखासेया जोखोम जादों। जाब्रबथायजों जिउ गोमानाय साफ्रोमबो फरायसाया आसाम इन्जिनियारिं कलेजनि फरायसामोन। रिपर्टनि बादिब्ला सा 7 फरायसाफोरा जौ फेनानै गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। गारियाव जौ बथल मोननायनिफ्राय बे बाथ्राया सोराङाव फैदों। थांनाय 28 मेनि हराव जालुकबारी फ्लाइअभाराव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। मिथिनाय बादिब्ला बे फरायसाफोरनि गारिया AS01FK9605 अनजिमानि गंसे स्कर्पिय' गारिया गोबां गोख्रैथिजों फैनानै सामलायनो हास्लाबैयाव लामानि डिभाइडाराव
सौग्रावो आरो पार्किंआव थानाय गंसे बलेर' पिकआपआ गारियाव गिख्रंथावै सौग्रावदों। जाथाय जानाय लोगो लोगोनो जाथाय जानाय जायगायाव पुलिसआ सौफैयो आरो जायगायावनो जिउ गोमानाय आरो गोब्राब जोखोम जानायखौ बोखाङो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।